खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालाम नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो जाय फरायसाफ्रा दाख्लैसो एचएस आनजादाव उथ्रिनो हाबाय, जाय फरायसाफ्रा दाख्लैसो एचएसएलसि आनजादाव मोजां मार्क लानानै उथ्रिसार जानो हाबाय, बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन। बिथांमोननि थाखाय स्कलारशिप मोनसे ओंखारनानै फैदों आरो बे स्कलारशिपआनो जाबाय अल इन्डिया स्कलारशिप। माने गासैबो स्टेटनि फरायसाफ्रानो बेवहाय जुदि मार्कआ मिलायोब्ला नोंथांनि जुदि पारसेन्टआ गोरोबोब्ला एप्लाइ खालामनो हायो। बे स्कलारशिपनि नामानो जादों डक्टर राजेन्द्र प्रसाद स्कलारशिप 2026 आरो 27। बेवहाय नोंथांमोना खेबसे माने स्कलारशिपनि नामाव नोंथांमोना 30,000 मोननाय जागोन। जाय स्टुडेन्टफ्रा बे क्राइटेरियाजों गोरोबो बा बिनि नांगौ बायदि मार्कजों नोंथांमोना गोरोबो, अब्लानिया नोंथांमोना खेबसेयैनो 30,000 नोंथांमोना बे स्कलारशिपखौ मोननो हागोन। बेवहाय 10 पास आरो नैबेवहाय होखादों 10 पास आरो 12 पास जानाय बिथांमोना माने बे मार्कजों गोरोबोब्ला नोंथांमोना बे स्कलारशिपखौ डक्टर राजेन्द्र प्रसाद स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो। दा गिबियावनो नोंथांमोना बे डक्टर राजेन्द्र प्रसाद जि स्कलारशिप, बे स्कलारशिपआ माब्लानिफ्राय अनलाइन जानाय आरो माब्ला जोबहैगोन, आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बेवहाय मा मा डकुमेन्ट्स नांगौ आरो बेवहाय बेसेबां पारसेन्ट मोनोब्ला नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन, बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांनोसै लोगोफोर। आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय अल इन्डिया बयबो स्टुडेन्टआनो एप्लाइ खालामनो हागोन। एसटि अबिसि बेवहाय जेबो होनाय गैया आरो लोगोफोर। दा जियानो जा लोगोफोर, आं नोंथांमोननो बेखौ फारि फारि फोरमायलांनोसै, नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाबाय बे स्कलारशिपनि नामा जाबाय डक्टर राजेन्द्र प्रसाद स्कलारशिप। बेवहाय नोंथांमोना अल इन्डिया स्टुडेन्ट केन एप्लाइ। बेवहाय गासैबो स्टुडेन्टफ्रानो, अल इन्डियानि गासै स्टेटनि स्टुडेन्टफ्रानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन दे। बेवहाय वान टाइम स्कलारशिप, माने खनसेल' माने नोंथांमोना बे स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन आरो वान टाइमल'। बेवहाय नै लिरना होखादों एमाउन्टखौ 30। बेनिफ्राय बिनि जि अनलाइन, बे अनलाइना जादों बिनि जि एप्लाइ, बे एप्लाइआ जादों अनलाइनजों माने जागोन आरो अनलाइन मडजों माने बिनि एप्लाइआ जागोन। बेनिफ्राय बिनि जि अनलाइन जि एप्लाइ खालामनाय, बेयो जाबाय अलरेडि स्टार्टेड जाखानानै थाबाय दे, माने सोलिगासिनो दंखायो आरो। ओमफ्राय माब्ला जोबगोन बिनि लास्ट डेटखौबो नोंथांमोननो आं फोरमायखानोसै। बेनि लास्ट डेटआ जाबाय 28 जुनावसो जोबहैगोन दे, गोबाव दंबावो। दा एप्रिल, मे, जुन नालाय, दा माबायानो थांबाय। साननानै लादो माने 1 माससो दंबावो आरो ना, 1 मान्थसो दंबावो बिनि जि एप्लाइ खालामनाय जि लास्ट डेट, बेखौ आं नोंथांमोननो फोरमायखाबाय आरो। बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना बेसेबां क्वालिफिकेसन नांगोन बा बेसेबां मार्क नांगोन नोंथांमोननो, बेखौ बे डक्टर राजेन्द्र प्रसाद जि स्कलारशिपखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां पारसेन्टनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन, बेखौ आं नोंथांमोननो फोरमायलांनोसै दे लोगोफोर। नायबानो जाबाय नोंथांमोना। लास्ट डेटखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय। बेवहाय 30,000 मोननाय जागोन, माने खनसेल' आरो ना लोगोफोर, बेखौबो फोरमायखाबाय। नै बेवहाय इडुकेसन क्वालिफिकेसन, माने नोंथांनि जि फरायनाय, बे फरायनायनि बागै आं नोंथांमोननो खोन्थाहरनोसै। नोंथांमोना जुदि 10 पास जादोंब्ला नोंथांमोना 65% नै मार्क नांथारगोन दै। दाख्लैनि जि एचएसएलसि जाय बिथांमोना पास जानानै थांबाय स्टुडेन्टफ्रा, बिथांमोना 65 मार्क मोनोब्लासो माने नोंथांमोना बे डक्टर राजेन्द्र प्रसाद जि स्कलारशिप, बे स्कलारशिपआव नोंथांमोना एलिजिबोल जागोन। अर्थात नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दे। जुदि 65% खमबा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा होननानै बिथांमोना बेवहाय फोरमायनानै होखाबाय। बेनिफ्राय ओइचएसनिखौबो गोबाङानो सोंहरनो हागौ। ओइचएसनिया जाहैबाय नै लोगोफोर दै। बेनिफ्राय नैबेयाव मोनसे खोथा बुंदों, जाय बिथांमोना पिडब्लिउडि माने अंगहानिफोर दङ आरो ना, बिथांमोननि थाखाय माने पारसेन्ट बिथांमोना बियाखै आरो ना लोगोफोर। बिनिफ्राय नैबेवहाय नोंथांमोना नाय, जाय बिथांमोना ओइचएस पास जानानै दङ दै, दाख्लै ओइचएस पास जाबाय आरो डिग्रि लेभेलाव एडमिसन लाबाय, दा बिथांमोननि थाखायबो 65% मार्क नांथारगोन आरो, अब्लासो नोंथांमोना बे जि डक्टर राजेन्द्र प्रसाद स्कलारशिपआव नोंथांमोना एलिजिबोल जागोन। नङाबा नोंथांमोना एलिजिबोल जानाय नङा दे लोगोफोर, आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। आरो बेनि गेजेराव नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय एखे जागोन बेयो ओइचएसजों आरो ओइचएसएलसिजों, बे 65% मार्क थाथारनांगोन, अब्लासो नोंथांमोना बेयाव एलिजिबोल जागोन। नाथाय बेवहाय मेनसन खालामनाय गैया बबेबा मोनसे साबजेक्टआव बांसिन मोननांगौ, बांसिन नाम्बार नांगौ, बिनि जेबो मेनसन खालामनाय गैया दे लोगोफोर, आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय।
बेनिफ्राय बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना मा नोंथांनि जि इनकाम, बे इनकामा बेसेबां जानो नांगोन, नोंथांनि न'खरनि इनकामा बेसेबां जानो नांगोन, आं बेखौबो नोंथांमोननो फोरमायहरनो दै लोगोफोर। नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना बे जि स्कलारशिप, बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि जि एनुवेल इनकाम, जि नोंथांमोननि जि बोसोरनि जि इनकाम, बियो बेसेबां जानो नांगोन बिथांमोना नैबेयाव होना दोनखादों दै, नैबेहाय दा एनुवेल इनकाम नैखौ नायदो लोगोफोरनै, दा एनुवेल इनकाम अफ दा फेमिलि, बेयाव सुल बि दा 8 lakhs अर लास, माने नोंथांमोननिया मा जानो नांगोन, 8 लाखनि बारा जानो मोननाय नङा, लास्टानो 8 लाखसिम माने नोंथांमोना इनकाम खालामनो हानाय जानांगोन बोसोराव। आरो बेनि बाराबाथाय नोंथांमोना बेवहाय बे जि स्कलारशिप डक्टर राजेन्द्र प्रसाद स्कलारशिप, बेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा। दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय, नोंथांमोननि एनुवेल इनकामा 8 लाखनि बारा जानो मोननाय नङा होननानै बिथांमोना बेवहाय लिरदों। नाथाय 8 लाख गाहामखौ नोंथांमोनाबो होनो नाङा, माने जुदि सोरबाफोर न'खराव जुदि, आरो जोंनियाथ' मेक्सिमाम गोरिब न'खरफ्रा 8 लाख बोसोराव खामायनो हाखाया जिहेते, आरो जाय सोरबाफोर जुदि 8 लाख खामायनो हायोब्लाबो नोंथांमोना बेवहाय 8 लाखखौ फुल होनानै लानो नाङा आरोना, बेनि खम होनानै लाबानो जाबाय एप्लाइ खालामनाय टाइमाव। दा आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। बेनि उनाव नोंथांमोननो आङो बे डक्टर राजेन्द्र प्रसाद जि स्कलारशिप, बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनायाव मा मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जागोन, आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि फोरमायहरखानोसै लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना गिबियावनो नोंथांनि पासपर्ट नांगोन दै, बेनिफ्राय प्रुफ अफ आइडेन्टिटि, नोंथांनि जायखिया आधार कार्ड, जायखिया माबा मोनसे प्रुफ होनो नांगोन आरो। ओमफ्राय सिगाङावथ' नोंथांमोना पासपर्ट नांखागोन, पासपर्टआसो मेन नालाय। बेनिफ्राय नोंथाङा क्लास 10नि मार्कशिट नांगोन, ओमफ्राय एडमिसन, माने नों जि स्कुलाव एडमिसन लादों बे एडमिसननि नोंथांनि रिसिप्ट नांगोन आरो, एडमिसन लानायनि जि एडमिसन फिसनि जि रिसिप्ट, बेखौ नांगोन आरो बेवहाय। रिसिप्टखौ बिथांमोना बेवहाय बिदों। बेनिफ्राय नोंथांमोननो आं दहायनो खोन्थाखाबाय एनुवेल इनकामा बेसेबां जानो नांगोन, बेखौबो नैबेयाव एनुवेल इनकामनि जि सार्टिफिकेट, बेखौ नांथारगोन दै लोगोफोर। नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट होनना बुङोना, बे इनकाम सार्टिफिकेटखौ नोंथांमोना मौजादारनाव मोनोना, मौजादारनाव थांनानै नोंथांमोना बे इनकाम सार्टिफिकेटखौ बरनना लानानै फैबायानो जाबाय आरो, नङाब्ला नोंथांमोना बेखौ सार्कोल अफिसावबो मोननो हागोन आरो, बे नोंथांनि जि इनकाम सार्टिफिकेट बेखौ। बेनिफ्राय नोंथांमोना मा नांगोननो, बेंक डिटेल्सखौथ' नांखागोन, बेंक डिटेल्स गैयाबा बेवहाय पासबुक, मानि केन्सेल चेकबुक, बेफोरबायदि जायखिया मोनसे नांगोन आरो बेवहाय। जुदि नोंथाङा बेंक पासबुक गैयाबाथ' फैसाया बबेयाव हाबनो, बेंक पासबुक थाबासो नोंथांमोननियाव फैसाया हाबगोन नालाय, बेखायनो बेंक पासबुकखौ नांखाथारगोन आरो लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। खनसे फोरमायना होबावनो आं, बेवहाय आं खनसे फोरमायना होबावनो नोंथांमोननो, बेवहाय फटक नांगोन, बेवहाय गांबेसे बिदों बेखौ मिथिला, जायखिया अनलाइन खालामनायाव बियो ओंखारगोन आरो। बेनिफ्राय 10 पासनि मार्कशिट नांगोन, बेनिफ्राय आइडेन्टि प्रुफ नांगोन, बेनिफ्राय एडमिसन रिसिप्ट नांगोन, बेनिफ्राय बेखौ मा होनना बुंगोन, एनुवेल इनकाम सार्टिफिकेट नांगोन आरोना। बेनिफ्राय बेंक पासबुक, बेखौ नांथारगोन आरो लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। बेखौ मौजादारनावबो मोनगोन एनुवेल इनकाम सार्टिफिकेटखौ। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ सार्कोल अफिसावबो मोननो हागोन आरो, नोंथांमोना जुदि लायोब्ला। बेनिफ्राय ओइचएसनाबो बे एखेयानो दै लोगोफोर, नोंथांमोना नैबेखौ नायबानो जाबाय, गासिबो एखे। दा बेखौ बोरैहाय अनलाइन खालामनो, आरो गोबाङानो गोनो गोथो जालायगोन, गोबाङानो सोंहरलायगोन बे डक्टर राजेन्द्र प्रसाद स्कलारशिपखौ बोरैहाय एप्लाइ खालामनो, बबे लिंकआव थांनानै, गोबाङानो सोंहरनो हागौ, बेखौ आं नोंथांमोननो फोरमायखानोसैलाय। दानिया नोंथांमोना ओरै बोखोलांबाय था, लिंकखौ आं नोंथांमोननो आंनि डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनगोन, बे एप्लाइनि लिंकखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन आरो। नैबेयाव एप्लाइ नाव दंना, नोंथांमोना बे एप्लाइ नावआव खनसे क्लिक खालामना होबानो जाबाय आरो। एप्लाइ नावआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव दानिया बिनि जे अफिसियेल लिंक, बियो अपेन जागोन आरो, डक्टर राजेन्द्र प्रसाद स्कलारशिपनि प्रग्राम 2026-27, नोंथांमोना नायबानो जाबाय बेवहाय। बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ दंना, नैबे एप्लाइ नावआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होनो नांगोन आरोना। आं बेखौ आंनि जास्ट मबाइलजोंनो दिन्थिबाय लोगोफोर। नोंथांमोना जुदि रोङाखैब्ला, खाथियाव कम्पिउटार दखान दङब्ला नोंथांमोना बेवहाय थांनानै एप्लाइ खालामनानै लाहैबानो जाबाय आरो। आं नैबे एप्लाइ नावआव खनसे क्लिक खालामनोसै। एप्लाइ नावआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दाना प्रग्रामा बेफोरबायदि श' जाफैबाय। बेनिफ्राय नैबेवहाय आरो दंबावोना एप्लाइ नाव, गाहायथाराव बोखोलांबा मोनगौमोन, नाथाय आं बेवहाय एप्लाइ नावआव थुनो बानानै सिगाङावनो डाइरेक्ट एप्लाइ नाव खनसे मोनखानायाव आं बेवहाय थुनानै लाखाबाय आरो लोगोफोर। दा बे एप्लाइ नावआव थुनाय लोगो लोगोनो दानिया नैबेवहाय खनसे थुबावनोसै आङो, दानिया एप्लाइआ अपेन जागोन दे लोगोफोर। दा एप्लाइखौ अपेन जानायनि सिगां नोंथांमोना बेवहाय मोनसे
रेजिस्ट्रेसन बानायना लाग्रोनांगौ दै, नोंथांमोननि रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगौ आरो बेवहाय गिबियावनो मबाइल नाम्बार पासवर्ड नों जायखिया पासवर्ड बेवहाय लिरनानै लानांगोन आरो बेनि उनावसो लगइन खालामनांगोन। बेनि उनावसो नोंथांमोना बे डक्टर राजेन्द्र प्रसाद जि स्कलारशिप बे स्कलारशिपखौ नोंथांमोना एप्लाइ खालामहैनो हागोन आरो लोगोफोर। आं बेखौ दिनै नोंथांमोननो फोरमायबाय। जुदि नोंथांमोना रोंगौब्ला गाव गावनि मबाइल फननि गेजेरजोंबो बे डक्टर राजेन्द्र प्रसाद जि स्कलारशिप 2026-27 बे स्कलारशिपखौ नोंथांमोना मबाइल फननि जोहैबो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। जुदि नोंथांमोना रोङाखैब्ला नोंथांमोननि खाथियाव थानाय जि दखानफोर दं, कम्पिउटार दखानफोर दं, बेवहाय थांनानैबो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन आरो। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। बेनि गेजेराव जुदि नोंथांमोना मायबा मोनसे सोंहरनो दङब्ला आंनि कमेन्ट बक्सआव फैनानै सोंहरनो हागोन लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन।